सिलरा एबा लामा खान्दाय होनोब्ला रायजो राजाफ्रा बयबो मिथिखायो नङा होमबा? बेयो जाहैबाय प्रेक्टिकेल बसुमतारी आनिफ्राय फेंखु ब्रह्म बिथाङा हालां बाजार इउथ बिपिएफ पेजखौ सलायोनो। गोबां मानसिफ्रा आंनो शेयार खालामहरदों, नै सिलराया नोंथांखौ माबा माबि बुंदों होननानै। आरो बिथांमोनहा समान बसुमतारीखौ लानानै माने कल रेकर्डिं भिडिअ भाइरेल जानायखौ गोबां मानसिफ्रा नुबाय आरो गोबां मानसिफ्रा खोनाबाय नङा होनब्ला? जे प्रेक्टिकेल फंबाया एबा सिलरा फंबाया आंखौ मा बुंदों। मानसिया माथो ससमाखौ गोसोम होनलायलायथारो। ससमा गोसोम बुंबालाय मा जानो, बेना जय बांलानिसो ससमाया। थारमाने सिलरा फंबाया आंखौ बुंबाय, समान बसुमतारीया जेबो रेंकनि मानसि नङा। समान बसुमतारीया सासे गर्जन मसाहारिजों फिजानायसो। समान बसुमतारीया जेबो आइडिय'लजि गैया। समान बसुमतारीया सासे गामिनि दखानदारसो। समान बसुमतारीया समाजजों एबा राजनितिकआव बेहा जेबो गोहोम खोख्लैनो हानाय गोहो गैया। समान बसुमतारीया आंनि मिरामिस जानायावबो थानो समायानो। समान बसुमतारीनि ससमाया गासिबो जय बांलानि जोबसोनो रायजोफोर। बेबो गामिनि दखानदारसो समान बसुमतारीया, हलसेलार नङा। हलसेलारबा रेसपेक्ट होगौमोन, नाथाय गामिनि दखानदारसो, सबाय दालि फानग्रा। थारमाने बेयो जाहैबाय सिलरा फंबायनि साननाय। समान बसुमतारीया गामिनि सासे दखानदार, बेहा जेबो भेलु गैया, बेहा मान सन्मान जेबो गैया। अब्ला बिथांनि साननायाव नोंथांमोना मा सानदों? आं दिनै दखान होनाया 10 बोसोर जाबाय। आङो गामियाव दखान होनाया 10 बोसोर जाबाय। आं ग्रसारि दखान एबा गालामाल दखान। माने गालामाल दखान होग्राफ्रा जेबो माने सन्मान गैया जाहैदों बिनि मथे। अब्ला गोबां रायजोफोर दङ, गोबां सुबुंफोर दङ आं बायदि दखान होनानै जाग्रा। सोरबाया फुटपाथाव गय फाननानै जाग्रा, सोरबाया फुटपाथाव फिथा सावथिं बायनानै जाग्रा, सोरबाया फुटपाथाव नोङो मम' चावमिन दखान होदलाबायनानै न'खर खुंग्रा, सोरबाया नोङो रिक्सा सालायनानै जाग्रा, सोरबाया थेला बोनानै न'खर खुंग्रा, सोरबाया बेटारि गारि सालायबायनानै न'खर खुंग्रा, सोरबाया सोरनिबा ओंखाम संलाबायनानै न'खर गावनि गथ' गथायखौ खुंग्रा। अब्ला बैफोरबायदि व्यक्तिनि मानसिफ्रा जेबो माने भेलु गैया, जेबो माने सन्मान गैया। बेयो जाहैबाय जोंहा सिलरा फंबाय, आइडिय'लजि जिबि, फिल'सफि जिबि बिथां। नोंथाङा जुदि इसिबां आइडिय'लजि दङमोनब्ला, नोंथाङा जुदि इसिबां फिल'सफि गोनांमोनब्ला, हाग्रामानि आइडिय'लजिजों, हाग्रामानि फिल'सफिजों मानो खारनाय? नोंथाङाथ' गोरों गोरा, नोंथाङा हारसिङैनो गोदान पार्टि खुलिनो हायोमोन ना? नोंथाङा हारसिङैनो गोदान पार्टि दानो हायोमोन ना? दिनै नोंथाङा सासे गोरों गोरा राखा, आइडिय'लजि गोरों, फिल'सफि गोनां मानसिया दिनै मानो हाग्रामानि आइडिय'लजिजों खारनांगौ गोनां जाखो? प्रेक्टिकेल फंबाय, समानखौ सानदों नामा नोङो? समाना जेबो भेलु गैया होननानै। समाना नों बायदि थाखा लुबिया नङा। इउपिपिएलनि समाव नोंथाङा 10 लाख बिदोंमोन, थेवबो नोंथांनो बै कारिगावनि रेजर्टआवहाय 5 लाख थाखा हरदों। आरो नोंथाङा लरेन्स एमएलएनाव 10 लाख थाखा बिदोंमोन, 10 लाख। मा दं नोंनावलाय? मा दं? दिनै बिपिएफआ देरहाबाय, बिपिएफजों थांलायबाय, बिपिएफआव थाखा फैसा लुथिलायबाय। बेनो नोंनि आइडिय'लजिया, बेनो नोंनि गोरोङा। दिनै समान बसुमतारीखौ नोङो मिथिया हसिया, गामिनि दखानदारसो होननानै। नोंनि मथे दखानदारा माने जेबो मान सन्मान गैया। नोंनि मथे आंनि गाहाय थाखोनि गरिब गुन्द्रा मावनानै जाग्रा
हाजिरा मुजा दिन हाजिरा मावनानै जाग्रा, दखान होदलाबायनानै जाग्रा, गय फाथै फानलाबायनानै जाग्रा, मैगं थाइगं फानलाबायनानै जाग्राफ्रा नोंनि मथे जेबो माने गुन गैया। बिथांमोनहा जेबो मान सन्मान गैया। नोंनाव बेसेबां मान सन्मान दङ? सिलरा फंबाय, नोंहा बेसेबां मान सन्मान गोनां जे नोंखौ मिथियै रावबो गैला, नोंखौ बुजियै रावबो गैलिया। जोंनि रायजो राजाफ्रा दिनै नोंथाङा सासे ग्रसारि गालामाल दखानदारखौ जे बैफोरबायदि खोथा बुंदों, जेबो आइडिय'लजि गैयानो समान बसुमतारिया। नोंथाङा मानो समान बसुमतारिखौ मोजां मथन डिटेल्स लायाखै जे समाना मबे कलमनिफ्राय फैनाय, समाना मबे न'खरनिफ्राय फैनाय, समाना माब्रैहाय गामियाव गालामाल दखानदार जाफैया? मानो मोजाङै सोङाखै? आं दखान होनाया 10 बोसोर जाबाय, 10 बोसोर। 10 बोसोराव आं गोबां जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं हेल्प खालामदों, सहाय खालामदों। गैयै समाव आङो सोरनोबा 2000 बाखि हरनाय, सोरनोबा 3000 बाखि हरनाय, सोरनोबा 5000 बाखि हरनाय, सोरनोबा 6000 बाखि हरनाय, सोरनोबा 20000 बाखि हरनाय, सोरनोबा 30000 बाखि हरनाय। दासिमबो मोननांगौआ आंनाव 1.5 लाख थाखा दं दखाननि बाखिया। आरो आङो 2.5 लाखसो आङो इनभेस्ट खालामनानै बैनि इन्टारेस्टआ आंनाव दा 25000 करि मान्थलि फैयो। बेयो जाहैबाय आंनि बिजनेस। बुजिबाय? बेयो जाहैबाय आंनि बिजनेस। सिलरा फंबाय, समानखौ नोङो गामिनि दखानदार होननानै इसेबां नेग्लेक्ट दा खालाम। बे जोंनि गरिब गुन्द्राफोरखौ नोंथाङा एसे सिनायनानै ला। बुजिबाय दा? नोंथाङा मोजां मथन समाननिखौ डिटेल्सखौ लानांगौमोन। खिजानि जाय व्यक्तिया नोंनो खोन्थाहरदों, बै मानसिया आंनाव 6-7 हाजार बाखि जानानै 2-3 बोसोरजोंसो होनो हानाय सोरबा सासे व्यक्तिया जानो हागौ। हयथ'बा गावनि आन्दाराव थाजानो लुबैनाय, थाखा फैसानि लुबैया, गावनि बाथ्राजों सोलिजानो लुबैनाय सोरबा सासे व्यक्तिया जानांगौ। नों मानो मोजाङै डिटेल्सखौ लायाखै समाना माब्रै देरबोआ? समाना मावनानै जानो थाखाय हा-हु दङ, दखान सोलिनो थाखाय थाखा फैसा थोजासे दङ। समाना एथ' गलाम नङा। नों बायदि सात दालि मोख्रा बायदि ओरै बारलाय, जेराव फैसा नुबा बाव थांनाय, गान खनसिंलाबायनानै जाग्रा, थाखा खनसायबायनानै जाग्रा व्यक्ति आं नङा। सिलरा फंबाय, बुजिबाय? नों जेसेबां गान खननो हायोना, समानाबो हायो। बुजिबाय? नों आंजों ट्रेकआव खननायाव हानाय नङा फंबाय। नोंथाङा खयथा गान खनदों? जोङो गार' गानबो खननो हायो, बर' गानबो खननो हायो, राभा गानबो खननो हायो, हिन्दी गानबो खननो हायो जोङो। बुजिबाय? आंहा आइडिय'लजि गैया होननानै नों माब्रैहाय बुंनो हाखो? आंहा जेबो गैया होननानै नों माब्रै मिथिखो? प्रेक्टिकेल फंबाय, नोंखौ बुंदां। नोंहाथ' बिराद आइडिय'लजि गोरों ना, बेखायनो आंखौ मिथिखादों जानांगौ जे समाना सासे गामिनि दखानदारसो होननानै। नङा होनब्ला? थ' रायजो राजा नोंथांमोन, आं दिनै नोंथांमोनखौ खावलायनो सानो, प्रेक्टिकेलनि मेगननि नोजोरावहाय जों दखानदार एबा गरिब गुन्द्रा फिसा फिसा दखान होनानै जाग्राफ्रा आरो हाजिरा मुजिरा मावनानै जाग्राफ्रा जोंहा जेबो मान सन्मान गैया, जोंहा जेबो भेलु गैया जाहैदों। बे जाहैबाय सिलरा लामा खान्दाय प्रेक्टिकेल बसुमतारिनि गियान आरो बिथांनि बुजिनाय। रायजो राजा नोंथांमोन, भिडिअ'आ एसेनोसै रायजोफोर। मोजां मोनदोंब्ला बयबो शेयार आरो लाइक खालाम। बेनोसै।